आङो वेस्ट बेंगलावहाय खरदाङायाव इयुथफोरनि सेमिनार खालामबाय दंमोन इयुथफोरनि सेमिनार आरो बे सेमिनारावहाय Q&A दंमोन Q&A माने कुइसन एन्ड एन्सार कुइसनखौ बिसोर खालामगोन एन्सारखौ आं होनांगौ ओमफ्राय क्लास 9नि सासे थेख्लाख्ला गथ'आ सिखारदों सिखारनानै आंखौ सोंदों मोखांजों मोखां सोंलायदों सार क्लास 9आव गोसोथोनाय थानाया फाप नामा होनना सोंदों आंखौ क्लास 9आव गोसोथोनाय थानाया फाप नामा होननानै सोंदों आं फाप होननानैबो बुङासै फाप नङा होननानैबो बुङासै मोनो होननानैबो बुङासै मोना होननानैबो बुङासै थारैनो इसोरा हास्थायोने क्लास 9नि फरायफुबाय थानाय उन्दै सासे हौवासाहा गार्लफ्रेन्ड थानांगौ बेखौ इसोरा हास्थायोने मोनो मोना बे नङा हायो हाया बे नङा फाप नांगौ नङा बे नङा इसोरा हास्थायोने क्लास 9आव क्लास 10आव फरायबाय थानाय सासे उन्दै हिनजावसा देरहांनाय हिनजावसाहा बयफ्रेन्ड थानांगौ बे इसोरनि हास्थायनायने आं बुंबाय बे फंबायखौ आंनि इसोरा गियानि इसोर आरो बे गियाननि इसोरखाय माब्लाबा हास्थायनाय नङा सासे क्लास 9 क्लास 10आव फरायबाय थानाय गथ'आ जे समाव गावनि जिबनखौ बानायनांगौनिसो सिन्था खालामनांगौ गाव मोनसे मोजां केरियार बानायनो प्रफेसन बानायनोसो बेयाव गोसो होनांगौ बेबायदि बैसोआव बेबायदि समाव गावनि गोसोखौ सोरबा सिख्लानो होनांगौ होननानै आंनि इसोरा माब्लाबा हास्थायनाय नङा होननानै आं बुंबाय मोनो मोनाया बे बिनि हायो हाया बे बिनि मोनो हायो मा 9 8आवबो हायो मा 8 6आवबो हायो बेहा क्लासजों जेबो खोथा गैया किन्तु जों जाबाय मोनो मोनाजों थांना थाग्रा नङा हायो हायाजों थांना थाग्रा नङा इसोरनि हास्थायनाया मा बेखौसो जोङो मिरु खालामनानै थांनानै थाग्रा बेजोंसो जोङो थांनानै थायो बेखौसो जों साननानै थांनानै थायो मा जागोन फालाय क्लास 9आव जि समाव बियो फिजिकेलि मेच्युर जाफुदों क्लास 9आव बेसेबां जागोन बेयो 15सोनि जागोन 15-16नि गथ' जि समाव बियो फिजिकेलि मेच्युर जाफुदों जि समाव बिनि आथोननि लुबैनायफोरा मेच्युर जाफुदों बे समाव जुदि गार्लफ्रेन्ड थायोब्ला सानफ्रोमबो गाज्रि गाज्रि रायज्लायोब्ला लोगो हमलायबाय थायोब्ला बियो गावनि मोनसे पिउरिटि मेनटेन खालामनानै मेन्टेलि फिजिकेलि पिउरिटि मेनटेन खालामनानै थांना थानो हागोन ना हाया नोंसोर मिथिगौ नोंसोरनि बैसो गोसो थोनाय सेंग्रा लाखिनानै पिउरिटि मेनटेन खालामनानै थांना थानाया थारैनो गोरलै ने दिनैनि नोंसोरनि दिनाव जेराव टेक्न'लजिनि जि अबदान बे अबदाना जोंखौ गासैनो गाज्रि रोखोमनि खामानि मावनो हानायनिबो फेसिलिटिसफोरखौ जोंनो होदों गार्लफ्रेन्ड लाखिनानै गोग्गो साननायजों गोग्गो जिउ खुंनाय बेयो दिनै जानो हाथावने आंथ' सानो आं जेसेबांखिनि सेंग्रा सिख्लाफोरजों काउन्सिलिं खालामनो मोनदों नुदों मिथिदों आं सानो बेयो इम्पसिबल बायदि जाना फैबाय बिसोरनि थाखाय बेवहाय जि समाव बेहा फिजिकेलि सेक्सुवेलि बियो मेच्युर जाफुदों बे समाव जुदि गार्लफ्रेन्ड थायोब्ला लागोन लागाया उननि खोथा हाबा जागोन हाबा जाया उननि खोथा नाथाय गावनि जि मोदोमनि जि लुबैनाय देरफुनाय राफुनाय मोदोमनि जि लुबैनाय बेखौ बियो सुफुंनो आल्टिमेटलि अट'मेटिकेलि बियो सानगोन घन्टा घन्टा मा रायलायो जेनेबा गोसो थोनाय सेंग्रा सिख्लाफोरा घन्टा घन्टा रायलायनो मा थायो आंथ' सानो मोजां बाथ्रा नंथारा बेफोरो मोजां बाथ्रायालाय माथो थबनो जोबो आंनिया आंहाथ' रायलायनो रोङा दाननासो होनाङो बैथिंनिया गावनि बुंनांगौखिनिखौ बुंखांबाय आंना जोब्बायानो आंहा थाबाय थाया बारा रायज्लायनो गोनां मैयाबो सोरबा कल खालामदोंमोन दोननोसै सारब्ला दोननोसै होनना बुंबाय थानांदों जोबो जे आंना थाबनो खिन्थु लेथ्रा खौराङाबा थाब जोबा घन्टा घन्टा नोङो नोंनि गार्लफ्रेन्डजों नोंनि बयफ्रेन्डजों बेबायदि गाज्रि खोथाफोरखौ रायज्लायबाय थायोब्ला पिक्चार्सफोर एक्सचेन्ज खालामोब्ला भिडिअ कल्सफोर नायलायबाय थायोब्ला सोर सेंग्रा सिख्लाफोरा गावसोरनि पिउरिटि मेनटेन खालामनानै थांना थानो इसोरा बेखौ हास्थायगोन ने मोनो मोना नङा हायो हाया नङा इसोरनि हास्थायनाया बे बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव ओरै होननानैसो बुंदों जोङो बोसोन बिजाबावहाय मोननो हायो
सोरबाया अरखौ गोबानानै अर खामालासे थानो हागोन ने? सोरबाया अराव थाबायनानै आथिं थाला खामाजासे बियो थानो हागोन ने? मा खोथायाव बुंनाय बोसोन बिजाबाव बेखौ? नैबे खोथायावनो बुंदों, नैबे खोथायावनो बुंदों। सोरबा जुदि गावनि अपोजिट सेक्सजों क्ल'ज मोनसे सोमोन्दो, हाबा जायै सेंग्रा सिख्लाफोरा खाथि मोनसे सोमोन्दो, गासैखौबो रायलायनो हानाय, गासैखौबो नायलायनो हानाय, बेबायदि खाथि मोनसे सोमोन्दोआव थाबाय थायोब्ला बियो गोग्लैयालासिनो थागोन ने? बेखौ बुंदों। इसोरनि हास्थायनाया मा? फंबायमोन, बिनानावमोन, इसोरनि हास्थायनाया मा? इसोरा नोंनि गोजोन मोनसे फेमिलिखौ बियो लुबैयो, बियो हास्थायो। नोंहा मोजां हाबा जानांगौ, नोङो मोजां न'खर बानायनो हानांगौ, नोङो मोजां मोनसे हाबा जानांगौ, हाबा जानानै मोजां नों सासे हौवा जानो हानांगौ, बिफा जानो हानांगौ। बे इसोरनि इच्छा, बे इसोरनि हास्थायनाय। बियो जोंखौ मोजां मोजां न'खर बानायनायफोरखौ बियो हास्थायो, मोजां मोजां बिमा बिफाफोर जानायखौ बियो हास्थायो। आरो मोजां मोजां बिमा बिफा जानोब्ला, मोजां न'खर दानोब्ला प्रिपेरेशना बहुद इम्परटेन्ट। प्रिपेरेशना बहुद इम्परटेन्ट। नोंथांमोना दिनै फरायनो मोन्दों, बे जाबाय प्रिपेरेशननि मोनसे वे। गावखौ गाबोन जुदि हाबा जानानै मोजां न'खर जानांगौब्ला दिनै मोजां फराय। गाबोन जुदि हाबा जानानै नोंहा मोजां न'खर जानांगौब्ला नोङो दिनै गावखौ प्रिपेयार खालाम। खारन मोनसे न'खर बानायनायाथ' गोरलै बाथ्रा नङा। सोरनिबा मोजां हौवा जानोब्ला दिनै नों मोजां फरायथारनांगोन, माबा मोनसे मोजां प्रफेसन नों बानायना लाथारनांगोन, नङाब्ला नों रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा, रावनिबो नोङो मोजां बिमा जानो हानाय नङा दिनै नों गावखौ फुलि प्रिपेयार खालामाखैब्ला। दिनै नागारलायनाया मानो बांसिननिफ्राय बांसिन जाबोदों? आंथ' गोदोआव बिब्दि खोनायाखैमोन। आं उन्दैयाव हिन्जाव गारनानै खारनाय, हौवा गारनानै खारनाय, न'खर बायनाय, बेफोरखौ खोनायाखैमोन आङो। आं मोनथियामोन। बिसोरनासो बांसिन बायनांगौमोन। खारन बिसोरना माला गोसो थोलायलायनो, सायख'लायनोबो बिस्रा उदांस्रि बिसोर मोनजोबाखै। बिमा बिफाया जायखौ लाबोना होफैदों बेजोंनो हाबा जानो गोनां जादों। बिमा बिफाया जायखौ लाबोना होफैबाय बेजोंनो बिसोर हाबा जानो गोनां जादों। दिनैथ' जोंहा नागारलायनांगौआनो खुनु कारनानो थाया। खारन जोंहा सोरबा ब्रा ब्रा खालामनायजों जों हाबा जानो गोनां जायाखै। गाव उदाङै सायख'नानै लानो मोन्दों जायखौ नांगौ बेखौनो। बेसेबां गुफुर नांगौ, बेसेबां गोजौ नांगौ, बेसेबां फिसा नांगौ, गावनि चइस बादि लानो मोननायनि उनाव आरो नागारलायनायनि खोथा मा फैनांगौ? बिसोरहाबा फैनांगौमोन, बे बोरायफोराबो फैनांगौमोन। खारन गाव सायख'नो मोनाखै जे मालाया सायख'ना होफैनाय। बिसोरबा नागारलायनांगौमोन। आंनो नाङामोन बेखौबा, आं फसन जायाखैना, बिसोरबा नागारलायफिननो हानांगौमोन। खिन्थु दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा, दिनैनि गोदान हाबा जानायफोरा नागारलायनायनि माबा मोनसे बिसय थानांगौ ने? जेराव गाव खुलाहै सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे टेस्ट खालामखांनायनि उनाव, साबसिनखौ लानाय मोननायनि उनाव आरो मा नागारलायनायनि खोथा फैबावनांगौ बेयाव? आं जायखौ हास्थायदोंमोन बेखौनो मोनबाय होननानै जुगे जुगे संसार जानो हानांसिगौमोन। हुन्टुस्ट, सेटिसफाइड जानांसिगौमोन। जानांगौमोन ना जानाङामोन? आं जाय सेंग्राखौ 7 बोसोर गोसो थोबाय, मोजां मोनबाय, अनफ्लेलायबाय, बेजोंनो आं हाबा जानो मोनबाय आरो नागारलायनायनि खोथायानो फैनांलामोन। खिन्थु माथो जादों दिनैलाय? Why people are so unsatisfied with their marital life? Will you ask that question? नोंथाङा बे प्रश्नखौ खालामगोन ने? दिनैनि हाबा जानाय मानसिफोरा गावसोरनि हाबा जानाय जिबनजों मानो इसेबां आनसेटिसफाइड, मानो हुन्टुस्ट नङा? खारन बिसोरनि हाबा जानायाव इसोरहा जेबो रल गैया। बिसोर गावसोर एक्सपार्टखा, बहुद स्मार्टखा बिसोरो हौवा सायख'नायाव, हिन्जाव सायख'नायाव। इसोरनि हास्थायनाया मा? आंनि हाबा जानायनि बिसयाव इसोरा मा हास्थायो, आंखौ माबोरै हाबा जानायखौ लुबैयो, कनसाल्ट खालामनो, इसोरजों सावरायनो, रायज्लायनो सम गैया। आं रोंखागौ नङा। आंनो माबायदि हौवा नांगौ आं रोंखागौ नङा। आंनो माबायदि हिन्जाव नांगौ आं रोंखागौ नङा। What is the role of God in choosing your life partner then? इसोरा मा बिबान दङ? इसोरखौ फारसेथिंसो नाथ्रुना दोनदों। आंनो नोंनि हेफाजाब नाङा हिन्जाव बासिनायावब्ला। इसोरखौ बुंदों आंनो नोंनि हेफाजाब नाङा हौवा सायख'नायावब्ला, आं रोंखागौ, आं मिन्थिगौ आंनो माबायदि हौवा नांगौ। नायदो बिनि रिजाल्टखौ। ओमफ्राय एसेबां न'खर बायदों, एसेबां नागारलायनाय जादों जोंनि गेजेरावहाय, बांसिननिफ्राय बांसिन। इसोरा रावबो बिनानावनि न'खरखौ बेबायदि बायनायखौ लुबैया। रावबो फंबायखौ इसोरा हिन्जाव गारजालायनानै थांजानायखौ इसोरा लुबैया। बेनिखायनो बे बिसयाव इसोरहा मोनसे नोंनि थाखाय साननाय दङ, प्लान दङ।
इसोरा थांखि दङ आरो जोङो बिनिखायनो इसोरखौ सिगां खालामनानै मोनफ्रोमबो बेथ' लाइफनि बहुत मेजर मोनसे डिसिसन हाबा जानायनि खोथाया जिबननि मोनसे गेदेर थांखि लानाय बियो आरो बेबायदि थांखि लानायाव जोंनो इसोरनि हेफाजाब नांथारगौ नाथाय दिनैनि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा इसोरनो जेबो बिबानखौनो होआखै गाव रोंखागौ बादि खालामनानै इसिबां गिदिर गिदिर गोरोन्थि खैजोन मानसिनि उदाहरन नांगौ खैथा न'खर बायनायनि उदाहरन नांगौ बयनिबो गामियाव दंसै गामि होनबा देरदायगोनदां बयनिबो न'खराव दंसै बांद्रायनाय नङा दां बिब्दि बुंब्ला बयनिबो न'खराव दंसै हौवा गादबायनो हिनजाव गादबायनो इसोरनि इच्छाया मा इसोरनि इच्छाखौ इसोरा बुंदों इब्रिनि 13:4 इसोरनि इच्छाया जाबाय हाबासिम साफ्रोमबो सिख्लाया गावखौ गोथारै लाखिनाय हाबासिम साफ्रोमबो सेंग्राया गावखौ गोथारै लाखिनाय हाबा जाबायब्ला बे हाबाखौ गोथारै लाखिनाय इब्रि 13 बेबायदि गोथार फोरोंनाय बाइबेलावल'सो खुनु मोनसे बिजाबाव नोंथांमोना मोननो हानाय नङा हाबासिमबो गावखौ गोथारै लाखिनाय हाबा जाखांनायनि उनावबो बे हाबाखौ गोथारै लाखिनाय बबे गुबुन मोनसे बिजाबाव फोरोंनाय दङ आंनो दिन्थि नोंथांमोना अकल बाइबेला फोरोंदो बाइबेला मानो फोरोंदो कारन नोंनि मोजांखौ हास्थायो नों हाबा जानायनि सिगां गुबुंले मोनसे जिउ खुङोब्ला हाबा जानाय मोनसे नोंनि हाबा जानाय जिबनाव नोंनि न'खर जिबनाव बियो समायसा खालामहैगोन इसोरा बेखौ मिन्थिगौ बेनिखायनो आंनि मोजांनि थाखाय आंखौ बुंदों हाबासिम गावखौ गोथारै लाखि जेन आंहा गाबोन मोजां न'खर जायो आं हाबा जाबायब्ला आंखौ इसोरा बुंदों नोंनि हाबाखौ गोथारै लाखि जेन आं आरो आंनि हिनजावनि गेजेराव समायसा जाया इसोरनि बाथ्राखौ मानिनो हायोब्ला जोंहा जेब्लायबो मोजां दङ जेब्लायबो जोंनि मोजाङा दङ नाथाय जोंनि मानसिफ्रा इसोरनि बाथ्राखौ सनमान खालामला आरो बेखौ मानिफ्राय बुंनो हागोन दिनै जोंनि मानसिफ्रा इसोरनि बाथ्राखौ सनमान खालामला मानिफ्राय बुंनो हागोन बाइबेल फरायोने दे बाइबेल फरायोने मबाइलाव घन्टा आननेसेसारि अप्रयजन कन्टेन्टफोरखौ नायनायखौ बिसोर लक्सन मोना 5 मिनिट बाइबेल फरायनो हो बेसेबां लक्सन मोनो बिसोरो इसोरनि बाथ्राखौ सनमान खालामनाय जादों अनार खालामनाय जादों ने मबाइलाव घन्टा जिनिफ्राय जेबो मोनफिननाय गैया जेबो मुलाम्फा गैया बेखौ नायनानै जिहा जोंखौ जेबो फोरोंनोबो गैया बेखौ नायनानै घन्टा जेबो लक्सन मोना नाथाय बाइबेल 10 मिनिट फरायनांगौबा बहुद लक्सन मोनगोन बिसोरो बे एटिट्युड इसोरनि बाथ्रानि फारसे जोंनि स्वभाबा बेबायदि सेंग्रा सिख्लाफ्रा माब्रै गावसोरनि आखल आखुखौ गोजों लाखिनो नोंनि बाथ्रा बायदि साबधान जाब्लासो ना बुङाखैमोन ने गितफोरनि 119 नम्बरनि 9 सिरियावहाय सेंग्रा समाव सिख्ला समाव गावनि आखल आखुखौ गोजों लाखिनो हाया गोब्राब नाथाय जायफ्रा इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जागोन बिसोर हागोन इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानोब्ला इसोरनि बाथ्राखौ जोंहा फरायनांगौ प्रयोजन गैया ने बे इसोरनि बाथ्राया गोजों मोनसे जिबन होगोन गोजोन मोनसे जिबन होगोन बे इसोरनि बाथ्राया खिन्थु बिनि फारसे दिनै जोंनि एटिट्युडफोरा राइट नङा जोंहा इसोरनि बाथ्राखौ बोदलानानै फरायनो जोंहा सम गैया जों लक्सन मोनो जों खहा जानाय बायदि मोनो इसोरनि बाथ्रा फरायोब्ला बाइबेल फरायोब्ला इसोरनि बाथ्रानि बाहेराव जोङो लेथ्राल'सो जायो इसोरनि बाथ्रानि आंखालाव मानसिफ्रा बुरबक जायोनो मूर्ख जायोनो जोंनो बुंदो बाइबेला इसोरनि बाथ्रानि आंखालाव इसोरनि जि गियान बे गियाननि अभाबाव मानसिफ्रा नस्थ' जायो होननानै बाइबेला बुंदों आरो दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा नस्थ' जानायनि मोनसे गुबै कारना बे इसोरनि बाथ्रानि अभाब मानो मावथारनाङिखौ मावदों मानो खालामथारनाङिखौ खालामदों मानो थांथारनाङियाव थांदों मानो जाथारनाङिखौ जादों मानो लोंथारनाङिखौ लोंदों इसोरनि बाथ्रानि अभाब इसोरनि गियाननि अभाब बेनिफ्राय बे गासैबो फैदों इसोरा बुंदों प्रथम करन्थियावहाय नोंसोरो मिन्थिया नामा अबे मोदोमा
गोथार आत्मानि मन्दिर होननानै नोंसोरो मिथिया नामा? करन्थियारिफोरखौ बुंदों जायफोरा ख्रिस्ट'खौ मोनखांनायनि उनाव लेथ्रा रोखोमनि जिबन खुंनो हास्थायदोंमोन, जायो मोनो हायो होननानै। इसोरनि बाथ्राया बुंदों, मोनथिया नामा नोंसोरो बबेयाव जे गोथार आत्मा दङ नोंनि बबे मोदोमाव? नोंनि मोदोमखौ मन्दिर खालामनानै गोथार आत्माया जे दङ, बे बाथ्राखौ नों मोनथिया नामा? इसोरनि जि उपस्थिति, इसोरनि जि प्रेजेन्स, बे प्रेजेन्सखौ जों अनार खालामनांगौमोन। जोङो गिर्जा न'फोरखौबा साखोन सिखोन दोनो, गिर्जा न'आव सेन्देलबो सोआ जथाबो सोआ, खारन जों सानो बेयाव इसोर थायो। थायो दां थानायालाय बेयावबो, खारन इसोरनि प्रेजेन्सआथ' जेरावबो दङ। खिन्थु बाइबेलाव थोंजोङै बुंथारनाय दङ होननानै बुंब्ला प्रथम करन्थियाव, नों मोनथिया नामा अबे नोंनि मोदोमा इसोरनि गोथार इसोरनि पबित्र आत्मानि मन्दिर होननानै? बेनिखायनो इसोरा प्रमिस लाना बुंदों, सोरबा जुदि बेखौ नस्थ' खालामोब्ला आं नोंखौनो नस्थ' खालामगोन। सोरबा जुदि आंनि बे प्रेजेन्सखौ हनमान खालामाब्ला, आंनि बे मोदोमाव इसोरनि आत्मा, गोथार इसोरनि आत्मा दङ, गोथार आत्मा दङ होननानै बेखौ सन्मान खालामनो रोङाब्ला, बेखौ जुदि गोथारै लाखिनो रोङाब्ला, बेखौ गोग्गोयै लाखिनो रोङाब्ला, इसोरा प्रमिस बुंदों, आं नोंखौ नस्थ' खालामगोन। नों खालाय खालाम, नों नस्थ' खालाम, आं नोंखौनो नस्थ' खालामगोन। इसोरनि बाथ्रा बियो। दिनै गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदिहै गावखौ खालाय खालामनायनि गेजेरजों, दानियेला जायाखैमोननो, दानियेला लोङाखैमोननो, आरो मोनसेल' कारना जाबाय मा? आं जे इसोरनि नोजोराव खालाय जाया, इसोरनि नोजोराव आं जे सुवा जाया, गावनि पिउरिटिखौ मेनटेन खालामनो थाखाय बियो लोङाखैमोननो, जायाखैमोननो, सोबाखैमोननो, गावनि पिउरिटिखौ मेनटेन खालामनो थाखाय। आं जे खालाय जाया इसोरनि सिगाङाव, आं जे सुवा जाया इसोरनि सिगाङाव। जों मेनटेन खालामगोन ने? मरियमखौ आरफ'आ फैबाय, फैनानै बुंफैबाय, मरियम मरियम, नोंनि गोरबोआव सासे हौवासा गथ' थागोन। मरियमा बुंबाय, बे माब्रै जानो हागौ? बे माब्रै जानो हागौ? मरियमा थोंजोङै सिदा खोथा बियो मोनथिगौमोन, हाबा जाबासो उदैयाव गथ' थायो, हाबा जानाय हिनजावफोरासो उदैयाव गथ' थायो। आंथ' हाबा जायाखै, बे माब्रै जानो हागौ? आंहाथ' हौवा गैया, बे माब्रै जानो हागौ? मरियमा बहुद लेजिटिमेट मोनसे प्रश्न सोंदों। आरफ'आ फैना बुंदों, मरियम नोंनि उदैयाव सासे गथ' थागोन। मरियमा सिदाहै गोग्गोहै थोंजोङै बुंनो रोंदों, मानानै, आंथ' हाबा जायाखै, आंहाथ' हौवा गैया, आंहा माबोरै उदैयाव गथ' थानांगौ? मरियमा गावनि जि मोनसे पिउरिटि, बे पिउरिटिखौ मेनटेन खालामनानै थांना थादोंमोन। मरियमखौ इसोरा मा हनमान खालामखो नायलाय। दिनै माखासे मानसिफ्रा मरियमखौ इसोरजों समान खुलुमो, जुदियो जों बेबायदिहै खुलुमा सिबिया इसोर होननानै साना। नाथाय माखासे मानसिफोरा मरियमखौ इसोरजों समान हनमान होनानै खुलुमो सिबियो। इसोरा मा अनार होदोंमोन नायलाय। बुहुमनि मानसिखौ बासायनायनि इसोरनि देरसिन जि खामानि, बे खामानिखौ मावनो थाखाय मरियमखौ इन्सट्रुमेन्ट हिसाबै बाहायदोंमोन। अनार, बे जाबाय। जोंनि मोनब्ला ओरै जासिगौमोन खोमा, जोंनि मोनब्ला माबा जाखाबाय जे, एंगेजमेन्ट जालांखाबाय, हाबा जानो सोंखा जाबाय जे। दा जानुवारि फेब्रुवारियावनो हाबा खासै, माथो दंबावो आरोलाय। हाबा जाखांनायनि उनावलाय आरो बेफोर जाखागोनखा, ओंखाय सानसे साननै सिगाङालाय माथो जानो। निस्सय सानगौमोन सेंग्रा सिख्लाफोरा। सेंग्राफोर, जसेफ मथियाव नाय, मथिनि दुइथायाव नाय। जसेफआ जेब्ला खोनाबाय मरियमनि उदैयाव गथ' दोङो, बियो धोरोमिया सेंग्रा जानायखाय मरियमखौ नागारनो बियो सिरियै नागारखोमानो हास्थायबायनो। जों फरायनो मथिनि 1 अयदा जोङो 18-19 पदखौ फरायनो। जिसु ख्रिस्ट'नि सारि जानायनि बाथ्रा। जिसुनि बिमा मरियमा जसेफजों सोंजानायनि उनाव हाबा जाया सायावनो गोथार जिउजों मोदोमाव थादों। खोनासं 19, जसेफआ सासे धोरोमिया मानसि जानायलाय बियो बयनिबो सिगाङाव मरियमखौ लाजि होनो गोसो गैयिखाय
मरियमखौ सिरि सिरियै नागारनो नाजादोंमोन। जसेफआ माबायदि सेंग्रा मोननो? धोरोमिया। एंगेजमेन्ट, हाबा जानो सोंखानाय इजराइलफोरनि गेजेराव जिहुदिफोरनि जि हुदा, बे हुदायानो बेबायदिमोन। एटलिस्ट हाबा आरो एंगेजमेन्टनि गेजेराव 9 माससो, बोसोरसे 9 माससो गेप थानांगौ आरो। जोंना ओरैबो जायो दानिया, अबसे फुङाव एंगेजमेन्ट जाबायनो, बेलासियाव हाबा जाबायनो, जोंनिया बिब्दिबो जायो। गहपुराव जानाय नङा बिब्दिया, उदालगुरियावसो जायो बिब्दिया। उदालगुरियाव मा जायो बेखौबा मोजाङै मोनथिगौ आङो। जोंना बिब्दि गाबोन हाबा, दिनै एंगेजमेन्ट लाबायनो, जाथारनांगौ आरो खालामथारनांगौ। एंगेजमेन्ट गैयाबा हाबाखौ होनो हाया, बे धोरोमनि आरो। फर्मेलिटिसखौ ओरैबायदि मुख्रा मुख्रि होनना बुंबाबो मानिगोन आरो, थारमाने राफ टाफबाबो फर्मेलिटिसखौ मानिगोन आरो, बे रोखोमनि। खिन्थु बिसोरनिया बे रोखोमनि नङामोन। हाबा आरो एंगेजमेन्टनि गेजेराव एटलिस्ट 9 मान्थ नङाबा 1 इयारसो गेप थानांगौ। आरो बे मानि थाखाय? बे जाबाय हिन्जावसानि फेथफुलनेसखौ टेस्ट खालामनायनि मोनसे टाइम। हिन्जावसाया फोथायजाथाव नंगौना नङा, बेहा गुबुन हौवा मानसिफोरजों माबा मोनसे सोमोन्दो दङ नामा? सोमोन्दो दङबाथ' 9 मासाव बियो ओंखारगोन। बेबायदि मोनसे टेस्टिं मोनसे पेरियड आरो सासे हिन्जाव मानसिनि थाखाय। जाय हिन्जावा हाबा जानो सोंखा जाबाय, नैबे हाबा आरो एंगेजमेन्टनि गेजेरनि जि सम, बे समा बिनि थाखाय मोनसे खोब इम्परटेन्ट सममोन। बे समाव बेखौ अबजारभेन्स ना, आन्डार अबजारभेन्स आरो आखल आखु थिग नंगौना नङा हिन्जावसाया। बेबायदि नायजाबाय थानाय समावनो मरियमनि थाखाय उदैयाव गथ'। बेखौ अबजार्भखौनो खालामखाबाय थादों, सोरजोंबा माबा मोनसे बायदि गाज्रि सोमोन्दो दङ नामा होननानै। आरो बे नायजाबाय थानाय समावनो उदैयाव मरियमहा गथ'। जसेफआ मा? धोरोमिया सेंग्रा जानायखाय मा खालामनो नागिरखोनो? रायजो लानानै, मानसिफोर लानानै मरियमनि न'आव थांबायनो। थांनानै एंगेजमेन्टआव जेसेबांखिनि खरस जानाय बेखौ बिफा हैफिनजोब्बायनो। बिदि मोनोना जोङो? जोंनियावबा बिब्दि जागौमोन। जुदि हिन्जावसाया माबा मोनसे गोरोन्थि खालामोब्ला रायजो थांगोन, मण्डलि थांगोन, एंगेजमेन्टआव जेसेबां खरस जानाय बेखौ बुखांना लाना फैगोन, मिटिं जागोन। खिन्थु जसेफआ सासे धोरोमिया मानसि जानायलाय सिरियै बियो मरियमखौ लाजि फोनाङालासे। दिनैनि दिनावब्ला मा जागौमोन? सेंग्राफोरा मा खालामगौमोन? नोंजों हाबा जानो सोंखा जानाय हिन्जावा जुदि जानुवारि फेब्रुवारियाव हाबा जानो गोनां हिन्जावा जुदि उदैयाव गथ' लायोब्ला मा जागोन? मबाइलाव होगोन ना होआ? नै आंजों हाबा जानो गोनां हिन्जावा उदैयाव गथ' सुदों होनना बुंगोन ना बुङा? मोजां मोनो ने सेंग्राफोरा? भाइराल खालामना होनो मोजां मोनो ने? भाइराल खालामना होनो मोजां मोनो। जसेफआ धोरोमिया सेंग्रा जानायखाय रावनिबो बेबायदि गाज्रिखौ सिन्था खालामनो हायाखैमोन। हागौमोन, बियो बिनियासो देरसिन जागौमोन। बेबायदि फोथायजाथाव नङि मोनोब्ला मा खालामनो हायोनो? रायजोखौ लानानै, इजराइलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेखौ अन्थाइजों खुबैथारो। हागौमोन जसेफआ। खिन्थु गाव मोजां सेंग्रा जानायलाय गुबुननि इसिबां इनायखौ मावनो बियो साननो हायाखैमोन। जोंहालाय ब्रेकआप जाबानो मा लिरना होयो हिन्जावसाफोरखौ ने? ओइ गहपुरनिया लिरानदां। जोंना उदालगुरिनिफ्रा लिरो ने? जोंना उदालगुरिनिफ्रा लिरो, नै बे हिन्जावा आंजों मोजां मोनज्लायोमोन होननानै। इमान लेथ्रा लेथ्राबो लिरना होयो। कन्टेक्ट नम्बर नांगौबा आं होगोन जाबावो। लेथ्रा लिरना होयो। जसेफआ हायाखैमोननो बेखौ खालामनो, गाव धोरोमिया सेंग्रा जानायखाय। नों मोजांब्ला गुबुननि इसिबां अयनाय खालामनो साननो हायाथ'। नों मोजांब्ला गुबुनखौ बेबायदि लाजि फोनांनो, गुबुनखौ इसिबांखिनि खालामनो, गुबुननि इसिबांखिनि गाज्रि खालामनो साननो हायाथ'। जसेफआ सिरि सिरिसो नागारखोमानो हास्थायनायनो। बेनि उनावहाय नाय, बेनि उनाव मा? जसेफआ मानो नागारखोमानो हास्थायनाय? जुदि जसेफआबो दुस्थु सेंग्रामोनब्ला बिथाङा मरियमखौ गारनायनि खोथाखौनो साननो हानाय नङामोन। दाखालि आं माबा मोनसे खालामनायानो माबा मोनसे जाबायदां, माबाफोर गोरोन्थि जाबायदां, बेखौसो थोंजोङै साननांगौमोन जसेफआ।
दाख्लै जों लोगोसे थादोंमोन जे बेनो माबा मोनसे गोरोन्थि जाबाय दां आनप्रटेक्टेड सेक्स माबा मोनसे गोरोन्थि जाबाय दां खिन्थु जसेफआ मोनथिगौमोन गाव धोरोमिया सेंग्रा जानायखाय आहा बे सिख्लाजों सोंखाबायबाबो जेबो मोदोमनि सोमोन्दो गैया बेनि उदैनि गथ'आ आंनि नङा माब्लाबाथ' ओरैबायदि लेथ्रा संसाराव जों दोङो बे हिन्जावसानि उदैनि गथ'आ सोर सासे बयफ्रेन्डनि हमनोनो हाया खोथाफोरा बोरैबाबा बुंबोला इमान लेथ्रा जालाङो खिन्थु जोंनो बेयावथ' दङ ना जोंनो बेयावनो दङ अनजाग्रा सेंग्रा सिख्लाफोर बे इसोरनि इच्छा नङा इसोरनि इच्छाया मा साफ्रोमबो ख्रिस्ट'खौ मिथिनाय सिख्लाफ्रा गावखौ गोग्गो लाखिनांगौ गोथार लाखिनांगौ गोथार हाबा जानांगौ गोथार न'खर बानायनांगौ मोजां बिमा जानांगौ मोजां बिफा जानांगौ बे जाबाय इसोरनि इच्छा इसोरा हाबाखौ बोर होयोनो इब्रि 13 आयदा 4 बुंदों हाबाखौ बियो बोर होयो इसोरा नाथाय मा रोखोमनि हाबाखौ एन्ड the bed undefiled खालाय जायै बिसना बे हाबाखौसो बियो बोर होयो होननानै बाइबेला बुंदों ओंखायनो गारनाय सोनाया बे मोनसे खारन जोंनि हाबानि समाव जों गोथारै हाबा जायैखाय मोजाङै हाबा जायैखाय इसोरा जोंनि हाबानि समाव जोंखौ आशीर्बाद होनो हायाखै न'खर जागोन ने जाया अनजाग्रा सेंग्रा सिख्ला नोंथांमोन इसोरनि जि बोसोनफोर बे बोसोनफोरा जोंनि मोजांनि थाखाय उन्दै समाव फरायबाय थानाय समाव गार्लफ्रेन्डनि खोथा बयफ्रेन्डनि खोथा बेफोरखौ ज्राब दोननानै बेसेबां सम नाङो सासे डक्टर जानो बेसेबां सम नाङो 24 बोसोर बांद्रायखौनो बुंबाय सासे SCS अफिसार जानो बेसेबां सम नाङो 24 बोसोर 23 बोसोर बांसिन केरियारखौनो 24-23 बोसोरनि गेजेराव जोङो फोजोबना लानो हायो केरियार बानायग्रो नों सासे मोजां हौवा जागोन मोजां न'खर बानायनो हागोन केरियार बानायग्रो बेयावसो कनसेन्ट्रेशन बेयावसो फकास जों जानांगौ सानफ्रोमबो सिख्ला बेरायहोनानैलाय बहा फरायनो हानोलै आरो मुङाल'सो गोसो थोलायनाय अनलायनाय मुङावल'सो खिन्थु बुलायनायसो बांसिन नुयो दिनैनि गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ सोबबायो आं 10 बोसोर जाबाय हाबा जानाया हिन्जावखौ दिनैसिम खनसे बुफेराखै बिस्रा बोसोरनि गोसो थोलायनायावनो बहा आं बारियाव दंमोनलै सानसेखालि बारियावहाय मैगं गायनाय बारियाव आरो ओमफ्राय लामा सेरजों नालाय बहानिबा टिक्लु सेंग्रा सिख्ला सानै फैदों स्कुटिखौ राखिफैदों स्कुटिखौ राखिनानै जि सोबादों मबाइलखौ गारख्रुबना होदों उन्दै अनलायनायनो बियो गोसो थोलायनायनो बियो जों हाबा जानानै हिन्जाव दिनै बुफेराखै नोंहालाय मानो बुजानो गोनांसि ओमफ्राय बिब्दि नांलायबाय थानानै बुलायबाय थानानै सन्देह खालामलायबाय थानानै फरायनो हागोन ना हाया हाबा जानो थांदोंनो सेंग्राहासो ख्लाब सोरजोंबा रायज्लायदों दां सोरनोबा नाम्बार होदों दां बेहासो जाला सोरजोंबा बाइकआव गाखोलांनाय नुबाय जाला बेहा खर'आ जोंब्लावसिगोन बायदि मोनदों उखुन्दै खुजोबबाय गरम थांहां फैहां फन खालामदों हमाखै जाला बेहा दुंजोबबाय सोरजों थांदों बेलाय सोरजों गाखोलांदों बेलाय फरायनो हायो सानफ्रोमबो मिस कलनि नांलायनानै मेसेज रिप्लाइ होयैनि नांलायनानै फरायनो हायोबा नोंसोर आलादा रोखोमनि मानसिफोरलै आं हाया आंहा फिसा माबा मोनसे खर'आव टेनसन हाबबाथाय जाला स्टाडिबो जाला आं दलद बहाबासो थांनांसिगोन फिसा माबा मोनसे मेलेमाव उसुबिदा होदोंबाथाय आंना नुबाबो जाया जेबो बुजिया आरो ओरैसो होननानै बुंबावनाय खोनादों आङो सेंग्राफोरखौ सना बिजाब फरायनो जिरायब्लाबो बिजाबाव नोंखौल'सो नुयोसै होननानै दा बिजाबाव सिख्लायासो नुजाबाय थायोबा माखौ नुबावगोन बे बिजाबनि मबेखौ नुबावगोन बियो एग्जामावलाय मबेखौ लिरबावगोन बेलाय आखिना हरबासो बे जाय सिख्लाया नुजाफैबाय थायोमोन बे मोजां मोनलायनाय मालायनायफोराव मा दङ इमोसनेल इनटेक दङ रे बहुत इमोसनेल बियो आबेगिक अबसेसिभ जों माब्लाबा जायो
सन्डे जों जालायबाय थायोब्ला जों मेन्टेलि फ्रि थायाब्ला जोङो फरायनायफोराव गोसो होनो हाया मोनसे सेन्सिटिभ इस्यु अब्लाबो बुंनोसै जोंखौ सोर बुंदों जों गुबुननिख्रुइ गाहायसिन होननानै एसटि कटा ने दावरावा बारा गोबाव जायाखै दा ने बयबो गोसोआव दङ दा एसटि कटाया मा बुंनाय जायो मोनथिदों बिसोरो गुबुनजों कम्पिट खालामनो हाया बिसोरनो सिट दोनखानांगौ होनना बुंनाय जादों बिब्दि नङाना आंथ' बिब्दिसो बुजियो बिसोरो गुबुनफोरजों समान समान कम्पिट खालामनो हाया बिनिखाय बिसोरनो मोनफ्रोमबो कलेज एडमिशनाव जा माबा मोनसे जबाव जा बिसोरनो सिट दोनखानाङो होननानै बुंनाय जायाखै ने आंनि बुजिनाया गोरोन्थि जादोंब्ला दायो आंखौ बुजायबानो जाबाय आं बिब्दिसो बुजियो सिगांनि खोथाया आलादामोन सिगांनि खोथाया एसे आलादामोन जोंहा ना थानाय जानाय मोजांमोन ना जों मोजां स्कुलाव फरायनो हायोमोन ना जोंहा थानाय जानायनि मोजां मोनसे फेसिलिटिस दंमोन बिनिखाय बै समावहाय जोंनि जि अबस्था बे अबस्थाखौ नायनानै जोंनो बेफोरखौ सरकारा अननायनि गेजेरजों जोंनो होनो गोनां जादोंमोन दिनैलाय बिसोर जाय लेक्सारारफोरनिफ्राय खोनासंदों जोंबो बे एखे क्लासरुमाव जिरायनाय स्टुडेन्टफोर नङा ने बिसोर जि स्कुलाव फरायो बे एखे क्लासरुमाव जों जिरायाखै ने अब्लाबो जोंलाय मानो हायानो आरोलाय जोंनोलाय मानो सिट नांगौनो हा एखे लेक्सारार एखे प्रफेसारनिफ्राय एखे क्लासरुमाव जिरायनानै खोनासंनानै आरो होमबाबो हाया सिट नाङो बिसोरनो सिट मानो फालाय आंनि बाइबेलाथ' ओरै होननानैसो बुंदों जों बयखौबो इसोरा गावबादि दाबाय गुबुना जेसेबां इसोरबादि जों बर'फोराबो गासैबो इसोरबादि जोंनि गेजेराव गोजौ गाहाय जेबो फाराग गैया जोंखौ हमथानानै लाखिनाय माखासे खामानिफोरखौसो जोंहा नायनांगौ जोङो मबाइल गेलेबाय थायोब्ला उन्दै उन्दै बैसोआव गोसो थोलायलायबाय थायोब्ला बेरायलाबायबाय थायोब्ला बहा जों कम्पिट खालामनो हानो गुबुनजों माबोरै कम्पिट खालामनो हागोन जों उदाहरन जानांगोननो जों दैखुन्थि जानांगोननो गासै बिसयाव फरायनायनि बिसयाव साख्रि बाख्रि लानायनि बिसयाव खामानि दामानि मावनायनि बिसयाव जों एग्जाम्पल जानांगौ मबाइल गेलेनायफोरखौ ज्राब दोननानै बे रिलेशनशिपफोरखौ ज्राब दोननानै जोङो फुलि जों गावखौ बानायनायाव गोसो होयोब्ला जोंबो गुबुननिख्रुइ एसेबो जों फावसायनानै थानांगौ जानाय नङा उनफिननानै थानांगौ जोंबो जानाय नङा हागोन दिनै बे एसटि कटायालाय बेयावसो बिटिसियावसो आसामावसो इन्डियायावसो दिनै जि समाव जोङो ग्लबेल लेभेलावहाय कम्पिट खालामनायनि खोथा जों सावरायदों बे समाव आरो जोंहा जोंनो कटा थानाया मोजां नाङा नङा होननानै आं नाङा होननानै बुङाखै खिन्थु माब्लाबा बियो जोंखौ हमथादों ना बियो जोंखौ आवगायहोदों आंहा कनफिउज जायो हाखानाय स्टुडेन्टफोरखौ कटायाव खोख्लैनानै होयोब्ला जेनेरेलजों कम्पिट खालामनो हाजाबनाय स्टुडेन्टफोरखौ जुदि कटायाव खोख्लैनानै दोनोब्ला बियो जोंखौ हमथादों ना बे जोंनि थाखाय मोनसे खाबु माब्लाबा कनफिउज जायो आङो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जोङो रावनिख्रुइबो एसेबो उन्दैसिन नङा जोंनि मेलेमा रावनिख्रुइबो एसेसिन खम नङा जों बायदि गोबां दङ संसाराव जायफोरा इसिबां जौगादों जों माखासे खामानिफोरखौ नागारनांगोन फरायनायाव गोसो होनांगोन जोंनि साननाय जोंनि गोसोखौ जों गोग्गो लाखिनांगोन जेब्ला जों बेखौ पलिउट खालामगोन गुबुंले खालामगोन फरायनायाव गोसो होनो हानाय नङा नोङो मोजां खामानियाव गोसो होनो हानाय नङा नोङो बेनिखायनो जोंनि साननाय हनाय जोंनि गोसोफोरखौ जों मा खालामनांगोन जोङो गोग्गोयै लाखिनांगोन बे जाबाय इसोरनि हास्थायनाय इसोरनि इच्ছা बेनिखायनो अनजाग्रा सेंग्रा सिख्ला नोंथांमोन जों इसोरनि हास्थायनायखौ नागिरनानै जों थांनानै थानो खारन बे इसोरनि हास्थायनाया जेब्लायबो जोंनि मोजांनि थाखाय बिनि हास्थायनायाव बिनि प्लेनाव जोंनि गोजोन दङ जोंनि मोजां दङ बेनिखाय जों इसोरनि जे हास्थायनाय
इसोरनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो सिगां खालामनानै जों थांनानै थानो जोंखौ इसोरा जेरै हास्थायदों बे हास्थायनायखौ जोङो सिगां खालामनानै जोङो आवगायलांनि अब्लाना जों जौगागोन दावगागोन जोङो इसोरनि बोर जेब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनियाव थागोन